खुलुमबाय लोगोफोर, आंनि हारिमु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै मोननैसो बर' रादाबफोरनि आखायाव लानाय जादों। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां आरो हायोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बर' बिजोंनि फरायसा मनदिप रामसिंहारिया 2020 मायथाइनि नेट आनजादखौ उथ्रिसारदों। अल इन्डिया कम्पिटिटिभ एग्जाम 2020 मायथाइनि नेटआव बाक्सा जिल्लानि बरमाजुलि मैदाननि थागिबि बिपिन रामसिंहारि आरो रुपाश्री रामसिंहारिनि फिसाज्ला मनदिप रामसिंहारिया उथ्रिसारनो हादों। सोद्रोम आखुनि फरायसा मनदिप रामसिंहारिया जेबो कचिं लायालासिनो गावनि गोब्राब नाजानायजों बे आनजादखौ उथ्रिसारनो हादों। उन्दैनिफ्रायनो बर' बिजोंजों फरायनानै बाथौ आश्रम बरमा गोजौ फरायसालिनिफ्राय इंराजि 2017 मायथाइयाव 92% नम्बर लानानै ओइचएस आनजादखौ उथ्रिसारनो हादोंमोन। बिथाङा नेट एग्जाम नि 720 नम्बरनि 494 नम्बर मोननो हानानै अल इन्डिया रेंकिं 92,065 आरो एसटि रेंक 847 मासि मोनदों। मनदिप रामसिंहारि बिथाङा इयुनाव सासे जाफुंसार डक्टर जानायनि मिजिं दं आरो सासे स्कलार जानायनि थांखिबो दं होनना फोरमायो। बेयो बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। बिथां मनदिप रामसिंहारिसिम जों साबायखर बावहरो। दानिया फैदो गुबुन मोनसे रादाबाव। आबादारिफोरनि आंगो फोरबो काति गासाखौ रं बिरं आलारि बाथिजों आबाद फोथारखौ साजायना फालियो। काति गासा फोरबो आबाद मोजां जानायनि मिजिङै आबादारिफोरा फालियो। जोंनि रायजोआव काति गासा फोरबोखौ आबादा जाहाथे एम्फौ जाया मोजां जायो बेनि थाखाय आबादारिफ्रा बे फोरबोखौ फालियो। बेयो आबादनि मोनसे फोरबो। दानिया फैदो गुबुन मोनसे रादाबाव। बिटिसिआव बिपिएफखौनो रायजो राजाफ्रा अनसायो, आरोबाव बिपिएफआनो सरकार दाफिनगोन। अनजालि दैमारिया मैया बिपिएफनि 10 नं देबरगाव समस्थियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंथिदोंमोन। नेक्स्ट निउसआ जाहैबाय गोजोनथाव खौरां। बिटिआर गोरोबथा बायदियै बिटिआरआव थानाय सरकारि नङै फरायसालिफोरखौ थाबैनो सरकारि खालामसिगोन। माने बिटिआरनि रादायनि बायदियै सरकारि नङै फरायसालिखौ सरकारि खालामनांगौ होननानै बुंनाय दंमोन। थिग बिदिनो जासिगोन होननानै मिथिनो मोन्दों। गुबुन मोनसे रादाब। बर' सावथुन मुलुगनि गोदान एलबाम सिमांनि रायजोआ इउटुबाव फैगासिनो दङ। इउटुब चेनेलनि मुङा बड' होननाय चेनेलाव फैगोन। दानिया फैदो गुबुन मोनसे रादाबाव। देबजित बर्मनआ अमा ना फिसिनानै बोसोराव 10 कौटि रां खामायना रायजोआव थुलुंगा लाबोदों। आसामनि सासे बियो डक्टरब्लाबो बियो अमा फार्म खुलिदों। बे अमा फार्मा मा जोंनि भारतनि गेजेराव बयनिख्रुइ साबसिन हामसिन गासिबो सुबिदा थानाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बेयो बोसोराव 10 कौटि रां खामायनो हायो जादों अमा फार्मजोंनो। साननानै नायलाय, सासे साख्रि मावग्राया एथबां बुरजा मोननो हाया। अब्ला बे देबजित बर्मनआ गामियाव ओरैबायदि ना फुख्रि खुलिदों, माने नानि फुख्रि, अमा फार्म। दा गामि गंसेया बिथांनियाव खामानि मावनानै सोलिनो हायो आरो। दानिया फैदो गुबुन मोनसे मुलुगनि खौराङाव। पेरिसाव सासे फोरोंगिरिखौ मुस्लिम उदखारिया लामायाव बुथारदों। बे जाथायनि सायाव फ्रान्सआव दुंहाव थासारि सोमजिदों। माने पेरिसाव जेब्ला सासे फोरोंगिरिया, फ्रान्सनि राजधानि पेरिसाव सासे फोरोंगिरिया मोहाम्मद हजरतनि कार्टुननि मोनसे फाव देखायदोंमोन जाहैदों। बेखौनो रागा जोंनानै मुस्लिम उदखारिया बिथांखौ लामायावनो गोदोना दानस'नानै सिथारो। दा बेनि सायाव तदन्त जागासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन मोनसे रादाब। जायफोर खौरांगिरि जानो गोसो दं बिथांमोना टाइम 8 बड' निउसआव उदालगुरि आरो चिरांनिफ्राय खौरां दैथायहरनो हानाय सुबुं नांगौ। सुबुङा बर' राव रायज्लायनो आरो बुंनो हाथारनांगोन। सावरायनायनि दानबान्था होनाय जागोन। गोसो गुदुं सुबुंफोरा सुलाद लानो हायो। सुलाद लाग्रा जानबुं 9864024186 8638719274 बे नम्बराव फन हरना सोंहरनो हायो। जायफोर गोसो गुदुं बर' राव बुंनो हायो, साहस दं, बिथांमोना खौरांगिरि जानो हागोन आरो। बेयो एसामिसबो दं। एसामिस मेना टाइम 8 दा बर'बो दङ। जायफोरनाखि जानो हायो बिथांमोना खौरां लानो हागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों लोगोफोर। रादाबखौ जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव।